रनाय 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय मोनसे डिजिटेल अनलाइन आपडेट, मोनसे एलार्ट भिडिअ' लानानै फैदों। बे मोनसे अनलाइन डिजिटेल अनलाइन आर्निं एप्सनि सायाव नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोनांथार भिडिअ' लानानै फैदों। बे एप्सनि मुङानो जाहैबाय लोगोफोर YBY FUND, जाय बिथांमोना बे एप्सआव इनभेस्ट बानायनानै दोनदों बा इनभेस्ट बानायनो सानदों। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे एलार्ट भिडिअ' लानानै फैदों। दिनैनि भिडिअ'आव बे एप्सनि फुल डिटेल्सआव आं बेनि रियेलिटिखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार बानायनानै होगोन। जाय बिथांमोना बे YBY फान्डआव इनभेस्ट बानायनानै इजियावनो फैसा खामायनो सानदों, नोंथांमोननि गेजेराव आं नैबे भिडिअ'नि जोहै बे एप्सनि फुल A to Z डिटेल्सनि बागै नोंथांमोननो क्लियारै बेनि डाटाखौ फोरमायनानै होगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोफोर, बे एप्सआनो जाहैबाय मोनसे, आङो डाइरेक्ट बुंखायो, बे मोनसे फ्रड एप। बे फ्रड एपनिफ्राय नोंथांमोना गोजानाव था। मानो होनब्ला मोनसे दा डिजिटेल मुगायाव बेफोरबायदि जे साबाय थायो नोंथांमोननिफ्राय रां लुथिनो। बेयाव नोंथाङा फैसा इनभेस्ट खालामनानै दोनो, लोगोसे थाङै थुङै मोनसे समाव नोंथाङा बे फैसाखौ उइथड्रबो खालामनो हाया बा नोंथाङा फैसाखौ बख'नोबो हाया। बेफोरबायदि प्रब्लेमाव सानसे समाव जाहैगोन। बेफोरबायदि गोबां एप्स फैनानै थांबाय, जाय बिथांमोना जोंनि बर' सुबुंफोरा बे एप्सआव इनभेस्ट बानायनो सानदों बा बानायबाय दं। नोंथांमोना बे एप्सनिफ्राय गोजानाव था। जुदि नोंथाङा बेयाव इनभेस्ट बानायबाय थायो, अब्ला नोंथांनि फैसाया सानसे समाव नोंथांनि फैसाया दैयाव ओरैनो गोजावलांगोन। मानो होनोब्ला बे एप्सआ बोरै फैसा होयो? बे एप्सआ नोंथांमोननिफ्रायनो फैसाखौ होबाय दं। मानो होनब्ला बेयाव गोबां टास्क कमप्लिट खालामनो खोथायो। जेरै नोंथाङा बेयाव मानसि सोनो खोथायो, इनभाइट खालामनो खोथायो। जुदि मानसि सोयो, नोंथांनो बेयाव 15,000 होयो। बे मानसि सोनायाव बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों, नैबेयाव डिप'जिटआव बेयाव मानसि खेबसे सोगासेयाव, बेयाव मानसि जइन जागासेयाव बेयाव नैबे 6,000 बेखिनि रांखौ होनानै बेयाव जइन जानांगौ, 10,000 होनानै जइन जानांगौ, 15,000 होनानै जइन जानांगौ। बेफोरबायदि फैसाखौनो नोंथांनो सेयार खालामबाय दं। बेनि कमिउनिटिया लासै लासै बुरजा जालांगोन। सानसे समाव बेयाव रावबो फैसा इनभेस्ट खालामि जालांगोन। अब्ला बेयाव अट'मेटिक फैसाया ओरैनो दैयाव गोजावलांगोन। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। जाय बिथांमोना, जोंनि बर' सुबुंफोरा बे YBY फान्ड बेफोरबायदि थार्ड पार्टि एप्सआव नोंथांमोना जुदि इनभेस्ट खालामनानै दोनदों, नोंथांमोना बे एप्सनिफ्राय गोजानाव था। बेयाव गोबां टास्क होयो। जेरै बेयाव नोंथांमोनखौ लब देखायो, नैबेयाव गारि मोनो, बे रेंक कमप्लिट खालामनो खोथायो, मानसि सोनो खोथायो, बेयाव रां मोनगोन, बाइक मोनगोन, कार मोनगोन। बेफोरबायदि गोबां स्केम सोलिगासिनो दं। बेनि थाखायनो नोंथांमोना बे एप्सखौ जाय बिथांमोना बाहायदों बा बाहायनो सानदों, नोंथांमोना बे एप्सनिफ्राय गोजानाव था। नोंथांमोननो गिबियाव गरफा गरनै रांखौ होगोन। नोंथांमोना लास्ट टाइमाव थाङै थुङै नोंथांमोना जोबनायाव नोंथांनि गासैबो फैसाया नोंथांनिया लाथिख' जालांगोन। आं दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबबाय। आं नोंथांमोननि थाखाय मोनसे एलार्ट भिडिअ' लानानै फैदों। बे एप्सआ गोबां ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दं। गोबां जोंनि बर' सुबुंफोराबो बेयाव इनभेस्ट बानायनाय बेफोरबायदि खौरां मोनदों। जाहाथे जोंनि बर' सुबुंफोरा बेफोरबायदि थार्ड पार्टि एप्सफोराव गावनि बेसेन गोसा बे फैसाखौ इनभेस्ट खालामनो नाङा। लोगोसे नोंथांनि पार्सनेल, नोंथांनि डाटा, बेफोरबायदि नोंथांनि गासैबो बेफोरबायदि डिटेल्सफोरा गासैबो हेक जानायनि चान्सआव थायो। बेफोरबायदि थार्ड पार्टि एप्सआव जुदि नोंथाङा फैसाखौ इनभेस्ट खालामो, बेंक कानेक्ट खालामो, नोंथांमोना बे एप्सफोराव फैसाखौ इनभेस्ट खालामनाङा। बे मोनसे थार्ड पार्टि, बे फेक एप। दिनैनि भिडिअ'खौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे गोबां मानसिफोरानो मिथिनानै लानो हायो। एसेनोसै।